पटल नलबारिनि जिसु सारिनायनि रंजानायदों 26 तारिखाव जोंनिया खुमब्रा मैगं हानो हायो पस जायो सिख्लाया हाया बुरै मांख्रेसो फैयो दायो जोङो ओमफ्राय थांबाय थादों जोङो थांबाय थादों मैगं हानो हनै लिंहरदोंसै रायजोफ्रा माइरं सुनो थ' दायो जोङो सफैबाय जोंनि फिल्डसिम आं नोंथांमोननो देखायनो आरोना आंनि थाखाय फार्स्ट बेफोरो माने देग्लायसो नालाय आंहा फार्स्ट बर्थडे नालाय गामियाव स' आङो देखायनो ओमफ्राय आङो नायनोबो फैबाय आरोना न'आव बिराद खामानि दंमोनब्लाबो माने गारनानै आङो फैबाय थ' आङो देखायनो माबायदि मावदों आरो दे जायो दे जागोन बेबायदि हादों आरो दायो खुमब्राफोरखौ खुमब्रा फिथाइखौ ओंखायनो जोंहा बाबाया माबा जाबाय हनै सादों होबायसो आरो होब्बाय आङो इथिंनो मा जादों बे बाबा मा जादों एनथाब जादों ओमफ्राय खैथा खुमब्रा दङ इयावनो जम्मालाय दायो खैथा खुमब्रा जादों माने जों कुइन्टेल हिसाबैसो लादों देग्लाय बेसेबां जाखो ओमफ्राय दायो 10.5 कुइन्टेल जाबाय 10.5 कुइन्टेल आरो जोंहा बाबाया बिराद हाबा मावबाय थादों आरो नै बाबा नै मोखां खिथि खनसे आदसा बिराद मोजाङै मावबाय थादों रायजोनिफोरा बिनानावखौ लोगो मोनलायबाय नै नायनानै ला सेखादो खुमब्रा एसा दम होयो आरो बिखुनजोफोरा बे गामिनिया माने गावबा गाव बिराद खामानि मावदों आरो ओइ हालुगा माथिं जहैखोलै बेफोरो खुमब्रा गोजा माने गोसो खुसि खामानि मावगासिनो आंहा सरकारनि खामफ्लाय लाना हायदों आंनो बिखुनजोआ मा मावदों आं नै दाउ बेदर साफा खालामदों जोंनि उत्तर नलबारि मण्डलनि बरदिननि जिथु प्रिथि भुज बेनि थाखाय आं रायजोफोरजों मावफानानै गाहाम मोनदों जों बयबो लोगोसे जानानै मावफुंनांगौ जानांगौ बुंनांगौ जिसुनि गौरवनि थाखाय लकेल दाउ ना लकेल दाउ माबादों बिबु साफा खालामदों बिखो मानि दाउनि आं दाउदै मोनबाय हा दाउदै खैथा मोनखो दैनि दाउलानिसो दां दाउलानिबो दाउजोनिबो नुबाय लागाव मा बेलाय हा मा जादों मासे दुबार होनलाय बे उनावसो बुङो बेखौ माबा नायदों हा माबा नायदों अनासि एनथाब पप
लादु मा दिननो बानायदों बेखौ बियो ओंखाम दिननो मानि बरदिननि ओंखाम मैगं ओमफ्राय जानायनिसो नारजि नां Hết mà lá xinh xinh này. Rusun jidong. ha Rusun jidong. रायजोनि खाम जानायनि जारौ जारौ फानलु हाइजेंबो लेबदों आदा हाइजें लेबदों नै हाइजें बर'आव हाइजें नैबे रुसुन आरो आदा बर'आव सामब्राम दावखि दे हा दाउ होसोनायालाय बेसेबां गोसो होना खारदों आङो नंगौना मानि लिस्ट बियो खुमब्रा नारजि नि मा बेले खुमब्रा नै आखाइ बौबाय खुमब्रा हानाया एकदम मोजाङैनो गोसो होना हानायमोन आं ना बोसोराव खनसेयालाय प्लास्टिक खानांबाय सरलायबाय मा बियो मादो जागोन अमादों दाउदों